हेलो सनाफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायना लालायबाय फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लानानै अननानै भिडिअखौ बयबो नायनानै होबानो जाबाय सनाफोर आरो बयबो सापर्ट खालामदो आरो नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार हरनो दाबावदे सनाफोर शेयार खालामाबाबो लाइकखौ हरनो दाबाव आरो लाइक आरो कमेन्टखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांबाय आं भिडिअखौ होमबा थुदो आरो लोगोसे साइनायदों सनाफोर आङो बिबोनांनि न'आव थांनो नागिरदों आरो बिबोनांनि न'आवसो आलासि जानो नागिरदों आङो आलासि जानायखौ एसे देखायनोसै सनाफोर दा डाइरेक्ट थांनानै सहैनायखौ देखायनोसै आरो हायोबा लामाखौ एसे देखायलांनोसै आरो नायलांबाय थादो होमबा सनाफोर देखायलांनोसै आरो दायो ओंखारलांनोसै दायो नै सनाफोर टाउनावहाय सफैबाय आं टाउनावहाय जों हाबफैदोंमोन दसे हाबलांनो बाजार खालामनो होननानै बाजाराव गस्ला लांनो हाबफैदोंमोन आं नै होननानैनो गस्ला गांसे लाबाय दायो टाउनाव हाबफैदोंमोन ओरैहाय फुजानि मानसिफ्रा भिरानो बे साइडजों एसे खम भिरा दायो आं थांबाय थाबाय सनाफोर बेयो जाहैबाय साहा दावखोनाय लामा आं थांगोन दायो कुक्लुं जोबोर समायनाखा जोंनिथिं साहा दावखोलांनाय लामाया नायलांबाय थादो सनाफोर नोंसोरबो जोबोर समायना नुयो बिफां सिं सिंनो सारि सारि कुक्लुं मोनफैबाय सनाफोर ओमफ्राय नै हाबबाय आङो बिबोनांमोननि न' फारसे थांग्रा लामाजों हाबलांबाय आरो मालाय नै लामा सेर सेर मालाय थालिर बागान गय बागान नुथार मालाय समायनानो बिसिनिथिंसो बागान नुसोयो मैगं गायनाय एरि गायनायनो मैगंफ्राबो मालाय जा आबाद मावो थालिरनि गयनि मालाय ग्रोम ग्रोमथार समायनानो दायो थांगासिनो आङो बावला दसे उनाव सहैसिगोन लामायाव समायना मालाय जेरैबो बागान बानायजोबनाय गोसोफोरखौ मोजां मोनहैयो आरो बिथिं थांबा गय बागान बानायजोबो ओरैहाय आरो थालिर बागान बानायो आरो खेथिफोरखौबो मावसोगारो जोबोद समायना नाङो आरो लामायाथ' हायफायखा ओमफ्राय ससेखिनियाव एसे गाज्रि आरो लामाया थेवबो मोजाङानो दायो आङो सफैनानै नै सनाफोर जिरायनानै दङ दायो जिरायनानै दं माने आं साहाबो लोंखांबाय जाखांबायबो मेथाइबो सनाफोर ओमफ्राय मालाय संग्राफोरथ' संगासिनो दंखायो खामानि मावग्राफोर ओमफ्राय जोंहा आलासि नालाय दा जिरायना दं आरो सनाफोर मा मावबा मा मागोन जायो ओजोंहाय नै बियानैनि जोंहा बार्थडेमोन नालाय सनाफोर ओमफ्राय बियानै ओरैनो केक लाबोनानै केक हाफैदों बार्थडे फिसा खालामदों आरो गथ'नि नामैहाय बेहायसो लेंहरखादोंमोन नालाय जोंखौ ओमफ्राय बेयावनो नुजाफैदों आरो बियानैया जि खुसि बार्थडेआथ' फिसायानो जा गिदिरानो जा गथ'नि गोसोखौल' गोजोन होनो हानांगौ गथ'नि गोसोआ खुसि जाबाथाय बास जोब्बाय बेनो आरो गथ'फ्राबो बार्थडेखौ लुबैथारो ओंखायनो नानि नामै बार्थडे खुंदोंमोन ओमफ्राय आंबो नुजाफैनो हाना मोजां मोनदों जोंहा बियानैया बिराद हेपि आरो बिमानैखौ नुनानै आरो बिमानैनि लाबोनाय गस्लाखौ लाबोनो मोना गानथारबाय आरो खुसियानो बार्थडे गलासि नाहरलाय ओरैहाय समायखाबाय नै जोंहा आनैखौहाय सिख्लाबो देरबायना मानसियाबो सिख्ला देरसोगारबाय सिख्ला गिदिर देरथारबाय ने जा मोजांखा नै एक्टर फिसाफ्रा जोंहा बियानै जिलिसानि लोगो बियो नुबाय हेन्डसामखा नै दानिफ्रायनो हेन्डसाम जाखागोन दायो नै सनाफोर ओंखाम खुरबाय ओंखाम जानो जिरायबाय आं बानलुआ देनजार साइसखा बानलु थफा जादों आं सनाफोर थाइथामसोखौनो बानलुखौहाय नैबे जोंहानि बिखुनजोहाय बियो बे आंनि बिखुनजो बे आइखौ मेम'रि थाथों होननानै खेबबाय आं ओमफ्राय नैबे जोंहानि बिबोनांनि बिखुनजो आरो बियो ओमफ्राय एसे खोमसिसो नुदों सनाफोर मोदाननायजोंहाय बेदिनखालि सान्दुंबो एसे गोसामोन ना ओमफ्राय बोरैबा मोदाननायजों बे खोमसि नुदों आरो बे आब'आ आंजों थांफानाय आब'मोन बेखौबो खेबफाबाय आरो एसे देखायबाय आं लोगो लांफादोंमोन ओमफ्राय फिसाजोबो दङ दायो ओंखाम जाबाय जोङो सनाफोर हरै फारसेथिंबो जागासिनो दं आलासिफोर दं जिरायबाय नै अमा
अमा बेदर दं लाब्रा दं मैथा बाथोन दं बानलु थद थबसा थाइनै लाबाय आं थ' बार्थडे गोल बार्थडे गोला गावनियावनो जि जाबाय नै मा जाखोथाय आजा नोंनो बेदर नांला सना बेदर नांला बार्थडे बिगुमाया बुरजा दे नै नानि जिलिसा सना बुरजा दे सना दे नोंहा बुरजा जा बुरजा जादे सना दे दायो जाखांनानै गय जाबाय आं सनाफोर गय जाबाय नै आं रेडिबो जाखानोसै ओमफ्राय जाखांनानै सनाफोर आं रेडिबो जाबाय ओंखारफिनबाय आरो न'आव थांनो दायो टाइमाबो 5:30 जाबायमोन सनाफोर आङो न'आव फैफिननो नागिरबाय बिजनियावहाय जाखां लोंखां होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो लाखिथ'नोसै सनाफोर बयबो जोबजासे नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय बाय बाय सनाफोर